जुलाइआव जों जागायबाय जोंनि अपेनिं सेरेमनिखौ जों खालामबाय नैबे जननि जि सेथि गेलेनाय बेयावहाय बाहागो लाफैनो हानाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि जिल्ला आफादनिनो मानगोनां बोसोनगिरि रतेन्द्र दैमारि जिल्ला आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन गेलेमु नेहाथारि मानगोनां नोंथांमोन लोगोसे कालाइगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे दखरा आफादनि बिबानगिरि नोंथांमोन बटिमारि गामि आफादनि बिबानगिरि नोंथांमोन आरो नैबे कालाइगाव बे बटिमारि ओनसोलनिनो फुटबल नायनो मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो दिनै जि बे गेलेनाया जागायबाय दिनैनिफ्राय लानानै फाइनालाव जिहेतु नोंथांमोननि नैबे फिल्डआव जागोन जोबथा बे सानसिम नोंथांमोन बयनिबो हेफाजाब जों मोनगोन होनना मिजिंथिनानै दिनैनि जि सेथि हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आवगायबाय दा बेखायनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बयखौबो मान होनो थाखाय आं खावलायबाय मासिनिफ्राय आं खावलायदों आरो जों बयबो जिल्लानि आनसलिकनि बिबानगिरिफोरा जोंनि जा फैबाय थानाय इयुन जेनेरेसन बेखौ मोजां मोनसे लामाजों लांनायाव जों सापर्टिं होनांगोन दा बे सापर्ट होनायनि गेजेरजों बै सापर्ट लाग्रायाबो दिनैनिफ्रायनो थि खालामनांगोन जे आं माबा मोनसे खालामनानै प्रिथिबियाव गावखौ इस्टाब्लिश खालामनो दा बेनि गेजेरजों नोंथाङा गावनि मोनसे जिबनखौ गावनि नामल' खालामगोन बे नङा हारिनि थाखाय माहारिनि थाखाय रायजोनि थाखाय हादोरनि थाखाय मुलुगनां गावनि मुंखौ गायसनना गालांनायनि बे मोनसे खाबु दा बेनिखायनो आं गोलाव बुङालासिनो आं बेखिनिखौ बुंनानै मोननैबो दोलोनि गेलेगिरि नोंथांमोनखौ मोजां उइस गोरबोजों होबाय आरो बेयाव बाहागो लानाय साफ्रोमबो बिबानगिरि जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो आंनिफ्राय साबायखर बावबाय आरो बटिमारि गामिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना दिनै जि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखिखौ मावहोनो थाखाय इमप्लिमेन्ट खालामनायाव नोंथांमोना सापर्ट खालामबाय बे फिल्डखौ होनानै गामिनि गासैबो खामानि दामानि गारनानै जोंनो सापर्ट खालामदों बिनि थाखाय जोबोद जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय साबायखर बावदों दा दिनैनिफ्राय स्टार्ट जानानै 31 खालाराव फाइनाल जोंनि जा टुर्नामेन्ट बेयो जागोन ओंखायनो बै समसिम आङो नोंथांमोनखौ नोंथांमोननिफ्राय हेफाजाबखौ मोनगोन बेखौ आसा खालामदों आरो जोङो 31 मार्चनि जा फाइनाल गेम दा बेयाव आलासि हिसाबै जोङो जोंनि आसाम फुटबल एस'सिएशननि सेक्रेटारि हेमन्त नार्जारि बिथांखौ कनसेन्ट मैया लानाय जादों आरो बिथाङा बेयाव बाहागो लाफैगोन ओंखायनो ओनसोलनि बयबो रायजो राजाफोरखौ बै सानखालि नायफैनो थाखाय खावलायदों जों जिल्ला आफादनि जानानै आरो बे सानखालि जाय बिथांमोना जिल्लानि बिरों आफादगिरि आनन्द दैमारि बिथांनिसिम साबायखर बावहरबाय जोंनि दिनैनि जि सेथि हाबाफारि फिल्ड बिरहोनाय बेजों लोगोसे गावनि बेसेन गोसा बिबुंथि जोंनि गेजेराव लाखिलांबाय बेनि थाखाय आफादनि जानानै साबायखर बावहरबाय दायो नैथि हाबाफारि दङ मुंख्लं बिथांमोननिसिम 1 मिनिट आर'ज बेखौबो जों खालामखानि बयखौबो बे जि
नैथि जननि सेथि गेलेनाय हिसाबै जिहेतु जोंहा नैबे फिल्डखौहाय माने बेखेवनो गोनां जोंहा थाबाय दा बेखायनो सुंद' फारिलाइ जों लादों फारिलाइ बायदियै जोङो जोंजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय आलासि बेखेवगिरि महरै लिंनानै लाबोजानाय आलासि बिथांमोनखौ सिनायथि होनाय जों हाबाफारि लादों दा गिबि मानगोनां बोसोनगिरि आदा रतेन्द्र दैमारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय as a national anthem, Rashtriya Sangeet, Azamiri presentation in Lagan. সকলোকে মই থিয় হ'বলৈ অনুৰোধ কৰিছোঁ আমি সময়ত ৰাষ্ট্ৰীয় সংগীত আমি প্ৰেজেন্টেশ্যন নামি লৈছোঁ সকলোকে খন্তেক সময় থিয় হ'বলৈ মই অনুৰোধ কৰিছোঁ लोगोसे रेफारि बिथांमोननिसिमबो बेस्ट अफ लाक जासिनानै दिनैनि जि गेलेनाय बे गेलेनायखौ दैदेननो थाखाय खावलायबाय आरो जिखिनि हाबाफारि बेखिनियावनो फोजोबबाय होनना फोजोबबाय गोजोन्थों Highlights TV niki Udalguri বহু ছাত্র সন্থাৰ উদ্যোগত চলি থকা আজি প্ৰথমখন ফুটবল খেল আমাৰ কলাইগাঁও আঞ্চলিক বহু ছাত্ৰ সন্থাৰ উদ্যোগত আমাৰ বটিয়ামাৰী গাঁৱৰ ফিল্ডত বৰ্তমান চলি আছে ইয়াত খৈয়াবাৰী আৰু টঙৰা আঞ্চলিক ছাত্ৰ সন্থাৰ ফালৰ পৰা আজি প্ৰথমখন খেল ইয়াত অনুষ্ঠিত হৈছে ইতিমধ্যে আমি দেখিবলৈ পাইছোঁ দুইটি দলে যথেষ্ট চেষ্টা কৰি আছে গ'ল দিবৰ কাৰণে কোনো এটি দলে এতিয়ালৈকে গ'ল দিব পৰা নাই এয়া টেক পাছ কৰি দিছে খৈয়াবাৰী দলটিলৈ এজন খেলুৱৈলৈ তেওঁ লাহে লাহে লৈ আছে তেওঁ এয়া
খৈয়াপাৰা এজন খেলুৱৈ আগবঢ়াই দিছে পুনৰ এয়া টংলাৰ 10 নম্বৰ খেলুৱৈ আগবঢ়াই দিছে কোনো খেলুৱৈ পৰ্যন্ত থকা সুন্দৰভাৱে খৈয়াপাৰা গলকিপাৰ আয়ত্ব কৰিছে আৰু দীঘলীয়া শ্বট বল আহি পেলাই চেণ্টাৰৰ মাজলৈ এয়া পুনৰ টংলাৰ খেলুৱৈ ধ্ৰুৱ তেওঁ আগুৱাই দিছিলে কিন্তু খৈয়াপাৰা এজন খেলুৱৈ পৰিৰ লগে আৰু আছে না কেইটা মাৰিব দিব কেইটা খেল